आखायाव जागोन बर' थुनलाइ आफादनि जारिमिना। आफादगिरि महरै सोरखौ सायख'गोन जिल्ला आफादफोरा? बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव सोर दैदेनगिरिया बिबान मोननानै बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांगोन? बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारी आरो सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारी सोर सासेखौ सायख'गोन जिल्ला आफादफोरा? बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानफोराव जेरै लेङाइ आफादगिरि, नेहाथारि आरो रांगिरि महरै सोरखौ सायख'गोन जिल्ला आफादफोरा? बेनि फिथाइखौ दान्दिसे समनि उनावनो मिथिनो मोनगोन। गुबुनाव उदालगुरि फैगोन। सालबारि बिथांमोना सफैदोंबा बिथांमोनखौबो फैनो खावलायदों। Baksa